बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतम दौरि आफादनि मावबादाया दिनै नैथि सान थामहिनबा जोबथा सान। धेमाजि जिल्ला जनाय सनापुर गामिनि बाथौ थानसालियाव जनाय बियाब बाथौ गौतुमा बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतम दौरि आफादनि मावबादाखौ खुंफुंदोंमोन। थांनाय सानखालिनिफ्रायनो जागायनानै दिनैसिम साननैनि हाबाफारिया खुंफुंदों बे मावबादाखौ। मख'नो गोनांदि बे मावबादायाव बाथौ धोरोम दौरि आफादनि गोबां दौरिफ्रानो बाहागो लादों। दिनैनि नैथि सान थामहिनबा जोबथा साननि हाबाफारिया फुंबिलिनि समाव बाथौनि पिरपिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। बे समाव दिनैनि हाबाफारिखौनो लानानै बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावग्रोबाय आरो आंनि अननाय आरो सिबिनाय गासिबो बावहरजोब्बाय। जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतम दौरि आफादनि दिनै मैयानिफ्राय लानानै दिनै जोङो नैथि सान। बे नैथि सानाव जोङो फुंनिफ्राय जोङो आर'ज खालामबाय। आर'ज खालामनायनि उनाव जोङो जोंनि बे दुलाराय बाथौ गौतमनि फिरफिला बे उरायहोबाय। उरायखांनायनि उनाव जोंनो गोथैसि बावबाय। गोथैसि बावखांनायाव जोंनो गासिबो हाबाफारियावनो बे मोनथाम हाबाफारियाव गासिबो रायजो राजाफ्रा बा जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि गासैबो 17टा बियाबनि दौरि गुरुफ्रा बिथांमोनहा फैनानै जोंखौ हेफाजाब होदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिदिनो जोंनि गासिबो हाबाफारियाव सफैजोबनायखौ नुनानै गोजोननाय मोननायजों लोगोसे बिथांमोनखौ आं साबायखर होदों। जाहाथे बिदिनो लैहोर लैहोर फैनानै इयुननि जानो गोनां हाबाफारिखौबो जाहाथे मोजाङै मोजां मावफुंलाङो बेखौ आं खावलायबाय। आरो नैबे दा जोङो जोबनायाव 11 रिंगानिफ्राय दंमोन, दा 11 रिंगानि बारबाय खोमा। जियानो जाया जोङो 11 रिंगानिफ्राय जोङो हाबा आसारनि जोंहा बे हाबा लगायना दोनदों। बे हाबा आसारनि बुंथिगिरि बिथांखौ जोङो दिनै जोंनि जेसेबां लखिमपुर बियाबनि सिङाव थानाय जेसेबां गामियारि दङ, गामियारिनि गाहाय गुरु बिथांमोनखौ लाबोनानै जोङो हाबा आसारनि बुंथिनायनि जोङो सासे फुंखा सुबुं लाबोदों। बे फुंखा सुबुङा जाहाथे दिनै रेबें रेबें बुंलांगोन बेखौ बयबो जोंनि बे मिन्थिनो लुबैनाय बिथां गुरुफामोना सिरियैनो मोजाङै खोनासंलांगोन। मैया जेरैबायदि सिरियैनो खोनासंदों, दिनैबो बिदिनो खोनासंलांगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो दिनैनि बे जोंनि आन्दिबादि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि दौरि आफादनि नैथि मावबादायाव गासिबो लैहोर लैहोर फैनानै जे जोंखौ हेफाजाब होबोबाय, बिनि थाखाय जोङो साबायखर होदों। आरो बेयावनो आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों जे बेजोंनो लोगोसे जोङो जाहाथे जोंनि बे दुलाराय बर' बाथौ धोरोमखौ जों फोगोमलांनो हाथों, फोसाबलांनो हाथों, फेहेरलांनो हाथों। आरो बे मिजिं लानानैनो दिनै गुरुफा बिथांमोनखौ जोङो गियान रोंथों, गियानाव फैथों। गियानखौ जोङो नागिरना मोना, खननानै मोना, खावनानै मोना। बे गियानखौ जोङो जाहाथे बयबो सोलोंना लाथों होननानै जोङो बेखौ फोसावनो थांखियैनो जोङो बेखौ लानाय जादों। आरो दिनैनि बे गाहाय आलासि बिथां जोंहा फुंखा सुबुं, बे फुंखा सुबुं जोंहा बिथाङा दिनै सफैना दङ। बिथांनिफ्राय जों ओरैबायदि हास्थायगोन जे बिथांनि हाबाफारिया जाहैबाय हाबा आसार। मानसियादि जोनोम जानायनिफ्राय देरगोन लावगोन, सम जानाय लोगो लोगो जुलि जागोन। जुलि जानायाव मा आसार दङ, मा आसार खान्थि दङ, बे आसार खान्थिखौ बिथाङा जोंनो गासिबनोबो फोरोंलांगोन। जाहाथे बे फोरोंनायाव गुबुनै गावनि साननायजों फोरोंनाय जाया। बाथौ थान्दै बिजाबाव जेरैबायदि दङ, बे बिजाबाव थानाय बायदिसो बिथाङा फोरोंलांगोन होननानै आंनि सिगाङाव फोरमायहरदों। आरो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896
910934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।